Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली Gr-3 रिजाल्ट ओंखारबाय बेनो जाबाय नोंथांमोननि गोबाव समनिफ्राय नेनाय दा फाइनाली Gr-3 रिजाल्ट रिलीज खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय हानायसेबां शेयार खालाम। नोंथांमोना मोनसे बाथ्रा दंमोन जे रिजाल्ट फैगासिनो होननानै दा फाइनाली फैबाय आरो बे रिजाल्टआ बबेयाव मोनदों जों A to Z नायगोन लोगोसे PDF फाइलखौ नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। बेखायनो डिटेल्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव। दायो लोगोफोर जों फैबाय CSB अफिशियेल वेबसाइटआव आरो CSB अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना PDF फाइलखौ बेयाव मोननाय नङा मानोना रिजाल्टखौ निउस पेपाराव होदों। नोंथांमोना बेखायनो निउस पेपाराव नायनांगोन। दा रिजाल्ट शीटखौ नोंथांमोना टेनसन गैया आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शननिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानो हागोन। दा बबे रिजाल्ट होग्रोखो जों A to Z नायगोन बेखायनो जों दायो रिजाल्ट शीटखौ नायनोसै। दा बे जाबाय रिजाल्ट शीट नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय डिग्री लेभेलाव। नोंथांमोना डिग्री लेभेलाव जायफ्रा एग्जाम होदोंमोन रिटेन एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय बेनो जाबाय नोंथांमोननि डिग्री लेभेलाव। अके HS लेभेला ओंखारथ'वाखै नाथाय बेयाव डिग्री लेभेला जि कम्बाइन एग्जाम जादोंमोन ना बिनि रिजाल्टआ बेयाव फैबाय नै। नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन एबा नोंथांमोना बे PDF फाइलखौ मोनगोन। टेनसन गैया डाउनलड खालामनानै नोंथांमोना दाबावैनो आं आपल'ड होगासिनो दङ। बयबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै बे रिजाल्टखौ नायनो हागोन आरो। अके बेनो जाबाय नोंथांमोननि डिग्री लेभेल एन्ड बिनिफ्राय HS लेभेला नेक्स्ट रिजाल्ट फैबावगोन। दा बे जाबाय डिग्री लेभेलाव। बिनिफ्राय जायफ्रा फार्स्ट जाबाय नोंथांमोना स्किल टेस्ट दङ। अके आरो बे स्किल टेस्टआ माब्ला जागोन जों बेखौबो दायो नायगोन। दा बे जाबाय रिजाल्ट शीट। दा बेयाव गोबांथार रल नाम्बार्स दङ गोबां दङ। दा बेनि जाबाय नै स्किल टेस्ट होनोबा नोंथांमोना नायबानो जाबाय नै स्किल टेस्टआ नोंथांमोननिया बेयाव मोनगोन। बिनि डिटेल्सखौ डेटखौ मोनगोन दायो होथ'वाखै। दायो होथ'वाखै थाबैनो नोंथांमोना बेखौ मोनगोन आरो जेब्ला मोनो नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलनिफ्राय मोननो हागोन। अके बेनो जाबाय नै नोंथांमोना कम्पिउटार टेस्ट दङ। अके नोंथांमोना कम्पिउटार टेस्ट एबा अरेल टेस्ट नोंथांमोना बेयाव मोननै रोखोमनि मोनदों। दा बे नोंथांमोननि अरेल टेस्ट एबा कम्पिउटार टेस्ट दङ बेखौ नोंथांमोनखौ लानाय जागोन। अके बेनो जाबाय डिग्री लेभेलाव आरो दा बयनिसिमबो कंग्रेचुलेसन जायफ्रा पास जाबाय। गोबां जोङो गिनाय मोन्दोंमोन जे बे रिजाल्टआ फैला नामा होननानै दा फाइनाली फैबाय आरो बे स्किल टेस्टखौ माब्ला लागोन डेट होथ'वाखै आरो जेब्लानो लायो नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव मोननो हागोन। अके दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्ट रिजाल्ट। दा नेक्स्ट रिजाल्टआ खनसेनो HS बिनिफ्राय आरोबाव Gr-4 फैगोन। अके दा फैजेनबाय डिग्री लेभेला आरो जेब्ला फैयो नोंथांमोना जेब्लायबो Bodo Job Info YouTube चेनेलाव नायबाय था जाहाथे लेटेस्ट